가이थ'नो हामबाय जों दिनै अराव तामुनिबो फायखिया जतन साइमाखा दासिमबो आनज्ला सिगां साइथांखा सिनि काका दे सिनि पास्टर अजित आंगाबनो सानि मुसुंगो सिनि दाखु कक्रा सुकुमै देवना थैथांखा आजि सनो रिफुजि बांलिरबाय गगजागै दाङानांगै दे सिनि दाखुकरा बिश्वमोहन देबबर्मा आंगाबन दाबो बरनो थिमानि आसि सनो सिबर थुयो हुंखाय दाबो अनेक बसर थांखा दाबो बरनि थिमानि दिनै हायदिनो मुइतु खालाय जायगा जोंहा बागिनो बेखौ फाउन्डारानि काकाय बनो सालाय जोंरो थिखाय कामनो दाबो जे सापनो आं दाबो राजनीतिखौ थेफालिया जे सापनो जे दाबो आइपिएफटिव सरकार दङ दाबो त्रिपुरा माथबो सरकार दङ बर मनो किसा जाचाय खालायै बनि मांखर बा बनि जे थैमानि बसराव वाइसा जों जेमन कुमारी मोदी हाइके जों बनि थैमाना जों पालायनाय जों बुनि द फानाखै नगो जे थानाय डिसेम्बर 12 तारिख बलं बर कगजागै वानजि द फरा कगजागै थैमानि 2020 नि डिसेम्बर खाय 10 जखन बीजेपी सरकार फैखै न सिरि खलायै मम छलायै माइ दिनोस खालायै पाल खायै बरक माने थानसा खालायै जाति र संमानो हाइन बागै जों तिनि सिनि म ताखु कक्रा सं टिएसएफ खालायै दफानि कक सावै अ हावा थैयरि थांखा जों हायफानो बय बाक्सा जे सिनि ताखु कक्रा सुकुमै संग बाक्सा जे परि तंनाय क्लासमेट गोबां मा बरक एमडीसी एमएलए ओंगै थांखा फियाबा बरंनि जे थैमानि दिनो दिन हायदिनो मुइतु खालायै जाति सुरा सक आबला आं साइलिया सयफा नों माना आं सोंनाय करा यंब्रैनो ब दिनै यंब्रै चिन्ता ककरा बिश्वमोहननि बिहि यंब्रैनो सोंनायखिया बबाहाय खायमानि केबो खाया फरकसो फायखिया बबा सामु खायमानि आं आबो ताबो कयमान खाय सुरु त्रिपुरा मथासिमिया जे त्रिपुरा सा नि सामं ताङै जे माइग्राफोरनि चिरिखौ कक सानाय एमडी सिंथुन एमबेलेंथुन अर फायै किसा बंनि बागै बसरा वाचा मेला बा बंनि थैयो मर खबै सामं खालायनाय बागै आं खाबो खबै कयो आनि मुं शैलेन्द्र देबबर्मा आसुनो हामबाय त्रिपुरा सा आइलथुन त्रिपुरा सा आइलथुन